लोगोफोर हाजोआव थांसै हाजोआव दा रेडि जाबाय ओइ अखा हादोंमोन फुङाव ओमफ्राय फुङाव थांनो मोनासै दासो ओंखारबाय नै टाइमा 12टा साराय ओइ हाजो गाखोग्राफ्रा थांनो नागिरदों आदा बावखुंग्रि गाखोहैनोसै ए बावखुंग्रिया बहाय मोनलाय जानोलै बहाय बेखौ एसे होलाय रोङा माथो आं माने नायनोसै बुस्थुखौ मा जिनिस नुनानै नैबे गारि गिदिरखौ माने बे ट्राक बायदिखौ लानायनि खारना जाबाय थाव सालायनो हाला गारिखौनो दामानो बारा जाथारो थाव सोआबालाय मारै सहैनो दामदोब्रा ससेखौनो सुजोबबाय नाय मानसियाबो गुवाहाटी सारियाने माया गय बारि क'क्राझार सफैबाय स्रां मिनि सोरां बाजै नोंनि महरालाय सिख्लाफोरनि निफ्रायनो फुरा भिर आधा घन्टायानो जाबाय ट्राफिकआव दाबो हाबाखै बार'था 1 घन्टायानो ट्राफिकआव थांबाय आदै माला सहैनांगौ आफाफोर लोगोफोर फुङावथ' रावबो फैयासै फुङाव खालि जादोंमोन खोमा ओमफ्राय दा अखा नागारनायखाय बयबो फैबाय दा फुरा मेन मा होनो सरायखलानिफ्रायनो फुरा लाइनखा गारिया दा होंगो दोंगो गारि थायाव गरमथार गान खननानै गारमाया एसे बोरैबा जाबाय गारियावहाय गरमथारना ओमफ्राय दुब्लिबारिजोंसो थाबाय गारिया हाबबाय फुरा अखा सोमबोजोबखाबाय सेस सहैयाखै अखासो हाबावबाय सेस दिनै हाजोआव सहैनांगौआ मुस्किल नेलि अखाया हाफिनबाय बेनो देग्लायनि बावखुंग्रि हाजो गाखोनाया बोरैहाय थांदों मानसिफ्रालाय लासै गोलैगोन अखा बोथोराव सफैनानै माबायदि मोनखो देग्लायना आलदा एकदमबारे माबायदि आलदा स्पेशल माने अखानि थाखाय स्पेशलआवसो देग्लाय बोथोरा बिराद बरिया थांसिगोन जोंना सान्थि सारजाबायना ओमफ्राय गाखोगोन ना गाखो हाजोआव गाखोयो औ दे दा सहैनानै नायग्रोसै बुस्थुआ माबायदि हाजोनि अबस्थाखौ नायग्रोसै नै बेबायदिनो दिनैना आया मारै जाखो केमेरायालाय जोंल' दावखोगासिनो दङ मानसिफ्रा फैफिनजोब्बाय नोंसोरल' नामा थांग्राया गासिबो थांफिनजोब्बाय ओमफ्राय मा खालामहैनो नागिरदों नोंलाय? हाजो थिखिनियाव थांथारगोन जेरैखिजाया फैबाय दखान
मा दसेनो सान्दुं दुङो अखाबो हायो दासो अखा हादोंमोन सान्दुं दुंफिनबाय लोगोफोर सफैबाय अखा सान्दुं मा जादों बेयावलाय ए बिबयसो बाय बिबयसो सेलफि लादों हनै नोंगौ ना नाहरलाय कौन है ये लोग कहां से आते हैं Bohai. Gosla gimana? Gosla. Hei. Gila moनफैबायानो जोंल'सै नै गोजौआव बिराद भिर जायोमोन बे गोजौआव खिन्थु बिराद अखा हाबायना ओमफ्राय बांसिनानो गाखोआसै खोमा ओमफ्राय जोंनो लास्ट गाखोदों अखा हाथे जानानै लास्टआव सफैदों हाब्रुजोंबाबो गाखोबोबाय जोङो फुरा खस्थ' मस्थ' फुरा गोजोननाय मोनबाय नैबे बिथाङा फार्स्ट टाइम गाखोदों नो सोंलागासिनो मिन्थिबाय मासि गोजान दंबावो आं मोनबाय थगायजाबाय मारै सफैखो आंबो मिथिला गेजेरावलाय गोजौआव नोंहालाय एसे खुलुमफैबाय माथो एसे हाय हेल' होनदोब्रा हेल' गाइस ओमफ्राय मुलि हेल' गाइस जों दा हाजो थिखिनाव गाखोनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों बिथाङा इउटुब चेनेल दं देबानन्द बसुमतारी बिथाङा अननानै एसे शेयार साबस्क्राइब अननानै गावसिबना होबाय जाबाय बे गोसोआ गोजोननाय थाबाय हेल' लोगोफोर जों दा नै बावखुंग्रि हाजोनिफ्राय जों दा ओंखारगासिनो दं बेनिफ्राय दंबावो आरोबाव गोजौसिन दा जों ओंखारलांसै नै दा केमेराखौ एसे लाबोनाया मारदोंमोन लोगोफोर मोनाबाय दासिमबो सौहैया गाहायाव जाला मोनाबाय बिथाङा 1K साबस्क्राइबार जानोसै नालाय ओंखारदों खोमसि जासिगोन नङाबा लामाखौ नुनाय नङा दा ओंखा मारै जाखो नै सेन्देल आलि मोनजोब्बाय ओंखायनो सेन्देलखौ दां नङाबा सेन्देला जगोन ना जहांहांखासो लोगोफोर मोनाबाय पुरा ट्राफिक जाम जानानै मानसिफ्रा थाबथाजोबदोंमोन ना बेसेबा गोबाव ओमफ्राय बेनि उनाव बिसोर आरो गाखोफैबावबाय अखा हाखांनायनि उनाव बिसोरनो दा लेट जाबाय मोनाजोब्बाय थाब फै होनब्ला मारै जाखो मोजां सेन्देलखौनो दामा मोनदों
ओमफ्राय नेले पे देले जों मोनफैबाय गाहायाव गाहाय मोनदों बेसेबां दंबावो गारि मोनखो नोङो मोनायाव आंना मोनाबायबो दा थाबजि थाजालाबाया मोनायाव औ थांसै सिंग्राबो गाबलाबाय दा लख्राफोर ओंखारलाबायबा आयु मोसा ओंखारगोन दा सियालबो ओंखारगोन मोनामारबाय फुरा खोमसि गैथारला आयु सेसलै सिमांबा बुरजा दंबावो गोजौआव आयु गारिया बोरो बहाय नै जों फैयै सराइखेलायाव दंफैयो ओमफ्राय दा बिफाङानो बायथेबाय फुरा बिफां बायथेबाय दाना लामायानो ब्लक बारहुंखाजों फुरा बारहुंखा जादोंमोन ना बायथेबाय नै माजों थांगासिनो दङ नै गारिफोरा हाग्राजोंनो सालायखोलागासिनो बिफां बायथेबाय ब्लक जाबाय लामाया फेसबुकआव दिबा লাগিব इउटुबाव दिबा লাগিব मा बिफां फैयै नैबाव खावब्ला आरो गुरब्ला बिफां दानगासिनो दङ बोरो टर्च लाइटालाय जेरावबो बिफां गायनाय मोनथाम मोनब्रै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ खुलुमबाय।